खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ बिजनी बदलामगुरियाव मैदेरनि उदखार। मानास माहारियारि हाग्रामानिफ्राय ओंखारबोनाय मानै मैदेरा बिजनी बदलामगुरियाव गं 20सो सुबुंफोरनि न'खराव हाबनानै मारा होखानाय माइखौ जाना सिलिंखार खालामलांदों। बिजनी बदलामगुरिनि सिङाव थानाय बाथाबारि गामिनि थागिबि लुखुर मोसाहारिनि 20 मनसो न'आव दोननाय माइखौ थांनाय मैया हरनि 2 रिंगायाव मानास माहारियारि हाग्रामानिफ्राय मानै मैदेरा फैनानै जालाङो होनना लुखुर मोसाहारिया खौरांनि गेजेरजों मिथिहोदों। नैथि खौराङाव दङ सिक्किमाव गंसे बासनि गिख्रंथाव जाब्रबथाय। सिक्किमाव गंसे बासनि गिख्रंथाव जाब्रबथायाव 7 सुबुंनि जिउ खहा आरो सा 24 सुबुङा जोखोम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव जाथाय। जुलिनि 5 सान उनावनो दुखुनांथावै जिउ खोमानानै लानांदों सासे आइजोआ। थांनाय 22 नभेम्बर खालि गाजा गोमजायै जुलि जादोंमोन आरो 27 नभेम्बर खालि दुखुनि दाखा जोमैया साग्लोबदों गंसे न'खराव। मिथिनो मोननाय बादिब्ला हिन्जाव गोदाना दुगैनो दै गुदुं खालामनो थाखाय गेसार अन खालामदोंमोन, नाथाय हरखाबै गेसारा बेरफ्रुयो। गोबाव सम बारलांनायनि उनावबो हिन्जाव गोदाना बाथरुमनिफ्राय ओंखारबोआखैमोन। बेनिखायनो आंगो फिसाइया बायरानिफ्राय गोबां खेब गाबज्रिदोंमोन, नाथाय जेबो फिननाय हराखैमोन। आंगो बिसिया गोसोआव सन्देह सोमजिखांनानै जेब्ला फिसाइया बाथरुमनि दरजाखौ बुफायनानै हाबदोंमोन, अब्ला बिसिया हायाव गोग्लैनानै दंमोन आरो गेसारा गिख्रंथावै बेरफ्रुनानै थेर-बेथेर जानाय थासारिखौ नुनानै गोमोहाबदोंमोन। आंगो फिसाइया। बे गिख्रंथाव जाथाया सोमजिदोंमोन उत्तर प्रदेशनि बारेलीआव। सुलुङा फोरमायनाय बादिब्ला जिउ गोमानायनि 5 सान सिगां दीपक मुंनि सुबुंजों दामिनीया जुलि जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। नाथाय बिहाव बिखुनजोनि न'खराव गावनि आंगो फिसाइजों रुजु-रुमु आलो-गोजोनै अरायनि थाखाय संसार जानो फैनाय दामिनीनि सिमांआ आस'खान्दा जानाङो। ब्रैथि खौराङाव दङ सुलुङाव मिथिनाय बादिब्ला बिपिएफ दोलोनि राफोद आरो गोख्रों मिरु दोलोनि दैदेनगिरि लोगोसे बिटिसि खुंथायनि बारग' लोगो गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरग'यारिया बिजेपि दोलोआव साननैसोनि उनावनो फैसिगोन होनना खौरां बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ खासियाबारि गोजौसिन फरायसालिया सनाथि मायथाइ फोरबो फालिदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारियाव इं 1974 मायथाइयाव खासियाबारि ओनसोलनि माखासे सानसुमैफोरनि नाजानायाव गायसनजानाय खासियाबारि गोजौसिन फरायसालिया 50 बोसोर जानायखौ नोजोर लाखिनानैनो साननैनि हाबाफारिजों सनाथि मायथाइ फोरबोआ खुंफुंजाबाय। मैया जोबथा सानाव फुंबिलियाव फिरफिला बिरहोनाय, सनाथि मायथाइ फोरबोनि अन्थाइ खाम्फा बेखेवनाय आरो रुंसारिफोरनि सावगारियाव बिबार बावनाय बायदिनिफ्राय हाबाफारिया जागायजेनो। बेनि उनाव सनाथि मायथाइ फोरबोखौ लोब्बा लाखिनानैनो मोनसे हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारियाबो खुंफुंजायो। बे हाबाफारिखौ जुमदुवार बियाबनि TCLCCनि मासिगिरि निरद नार्जारी बिथाङा बेखेवनानै होयो आरो हाबाफारियाव खासियाबारि गोजौसिन फरायसालिनि गोरायुं, ओनसोलनि मेलेमजिबि, फरायसा आरो रायजो राजाफोराबो हाबाफारियाव बाहागो लादों। द'थि खौराङाव दङ गोदानै फोसावजानाय सिखना जोहोलाव हायुङारि पार्कआ सिलिंखार जानायनि लामायाव। सिखना जोहोलाव हायुङारि पार्कआव हाग्रा दानस्रांग्रा सुबुंफोरा दासिमबो दं। बे नुथाया जादों चिरांनि भारत-भुटान सिमना दागगारि साखाथिनि सिखना जोहोलाव हायुङारि पार्कआव हाग्रा दानस्रांनायनि नुथाय। लोगोसेनो नुनो मोन्दोंदि हाग्रानि बेसेन गोसा बिफां-लाइफांफोरखौ दानफायना दोननाय। नाथाय बाथ्राया बेसोदि खाथियावनो दंमोन हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बे जेंनानि सायाव नोजोर आरो होबथानायनि खामानि मावनायाव फेलें जादों नामा? संरैखानि थाखाय बिटिसि सरकार आरो रायजो सरकारा मा गोख्रों राहा लायो? दासिमबो जेबो बिफाव लानायखौ नुनो मोनाखै। ना सिखना जोहोलाव हायुङारि पार्कखौ लाना सोरबा राजखान्थि खालामदों नामा? फारसेथिं गेदेर सोंथिया जादों सोरबा हाग्रा दानस्रांनो बिथोन होदों नामा? सोरनि आखाइ दं? ओनसोलाव गोबां सावरायनाया सोलिगासिनो दं। बेखौ लानानैनो अरन NGOनि गाहाय नेहाथारि रनजित मोसाहारिया बुंदोंदि सरकारा जेरैखि जाया सिखना जोहोलाव हायुङारि पार्कनि रैखाथिनि खामानिखौ थाबैनो मावनांगौ होनना गोख्रों रावजों बुङो। स्निथि खौराङाव दङ बुरबिली जौगाखां ससाइटिनि गोदान ट्रेक्टर लन्च। बिटिआर सरकारा 4 बोसोराव गोबां मिशनफोर फोसावदों। बेनि गेजेराव पिक मिशनआबो मोनसे। बे पिक मिशननि गेजेरजोंनो फोसावजानाय आबादारिफोरनो ट्रेक्टर एबा आबाद मावनायाव नांगौ जानाय मुवाफोरखौ राननाय हाबाफारि नुनो मोनबोनाय जादों। बे असिलायैनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बुरबिली जौगाखां ससाइटिआबो पिक मिशननिफ्राय गंसे ट्रेक्टर मोननो हायो, जेराव बे ट्रेक्टरखौ मैया लन्च खालामनाय जायो
आसाम फुटबल एसोसिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा लोगोसे बे ट्रेक्टरखौ मोननो हानानै ससाइटिनि आफादगिरि दीपक कुमार ब्रह्म बिथाङा बिटिआर सरकारनिसिम साबायखर बावदों। 8थि खौराङाव दङ हरनि समाव सिनाय मोनै दुथां सुबुङा दंफांनि दालांखौ सावनानै गालांदों। तामुलपुर जिल्ला नावकाटा निजोरा गाव जानानै तामुलपुर फोनांजाबनाय सुख्लाय दैसानि सायाव थानाय दंफांनि दालांखौ सिनाय मोनै दुथां सुबुङा हरनि समाव सावनानै गालांदों। जाथायथिलियाव सवाकपुर आउटपस्ट पुलिस थानानि पुलिसनि मोनसे हानजाया नुजाथिनानै ओनसोलनि रायजो राजाफोरनि हेफाजाबाव अरखौ खोमोरनो हायो। मख'नो गोनांदि सुख्लाय दैसाया थांनाय दैज्लांनि दै बानाजों खुरखानायनि जाउनाव नावकाटा निजोरा गाव जानानै तामुलपुर फोनांजाबनाय लामानि सायाव थानाय दंफांनि दालाङा दैसा गेजेराव गोग्लैसोनाय थासारियावनो दङमोन। बे दालांखौनो हरनि समाव सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुङा सावनानै गालांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला दुथां सुबुङा पेट्रल लुनानै मैया फुंनि 6:30 रिंगायाव दालांखौ सावनायनि सन्देह खालामदों ओनसोलनि रायजो राजाफोरा। 9थि खौराङाव दङ बिजनीआव गनायथि गैयालासेनो जुलिनि भवन सामलायनायनि अजद। बिजनीआव गनायथि गैयालासे जुलिनि भवनखौ प्रदीप साहा मुंनि सुबुङा गनायथि गैयालासे सामलायनायनि अजद सिखांदों। बिजनी नोगोराव इउक' बेंकनि साखाथियाव थानाय प्रफुल्ल भवनाव सोलिबाय थानाय जुलि हलाव लाइसेन्स गैया। प्रफुल्ल कमप्लेक्सआव बिजनी नोगोरनि गनायथि मोनाखै। बे फोरमायथिखौ बिजनी नोगोर खुंथायनि बारग' लेङाइ आफादगिरि दीपक कुमार दासआ बिजनी नोगोर खुंथायनि आफादगिरिनिसिम आर'जलाइ होखांनायनि उनावसो बे बाथ्राया सोराङाव फैदों। बे समाव जाथायखौ लानानै बिजनी नोगोर खुंथायनि आफादगिरि गुनेश्वर गयारिया जाथायनि सायाव नायबिजिरनाय जागोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। 10थि खौराङाव दङ थांनाय हराव क'क्राझार जिल्लानि बालाजान थिनालि पुलिस थानानि सिङाव थानाय दियाजाजिरि गामिनि फुख्रियाव AS-16J 6008 टाटा नेक्सन गोदोनानै दङ। गामिनि रायजो राजाफोरा जयै बोखांगासिनो। टाटा नेक्सन ड्राइभारा जायगायावनो जिउ गोमायो होनना मिथिनो मोननाय जादों।